हाग्रामा महिलारिया गोहोआव फैनायनि सिमां नुनांला। फैगोन 15-20 बोसोराव बिथांमोना आरो गोहोआव फैफिननायनि खुनु सिमांखौ नुनो नाङा। सरकाराव गैयै हाग्रामा महिलारिया करापसन जादों होनना माबोरै बुंनो हाखो? जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा करापसन जादों होननानै माबोरै बुंनो हायो? हाग्रामा महिलारिया एजेन्डा गैया, प्रमद बर'खौल' रायनायनि एजेन्डा। बेहा एजेन्डा गैया, जेबो एजेन्डा गैयिखायनो दिनै रायजोफ्रा बेखौ रेजेक्ट खालामदों। बिथाङा दिनै मोनसे कनस्ट्राकटिभ अपजिसननि बिफाव लानांगौमोन। प्रमद बर'आ निखावरि न'खरनिफ्राय फैनानै बिटिआरनि चिफ जाफैनो हानाया गोबां लाइमोनफोरनि गोसोखौ दुंखांहोदों, थुलुंगा मोनहोदों। राजु नार्जारिनि गोख्रों बिबुंथि। जाय प्रमद बर' सारहा गोबां मोजां इमेज दं, रायजो राजाजों बजब जादों, बिथाङा मोनसे गरिब न'खरनिफ्राय फैनाय, दुखिया न'खरनिफ्राय फैनाय, जोबोद स्ट्रागोल खालामनानै बिथाङा दिनैनि पजिसनसिम फैदों। गथिखे दिनै बिथाङा सासे गरिब न'खरनिफ्राय फैनानै जोंनि बिटिआरनि चिफ जाफैनो हानायखायनो जोंनि लाख लाख लाइमोनफ्रा दिनै गोसोआ दुंगाखांदों। प्रमद बर'नि हेंथायै अजद लाबोनायनि थाखाय कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बरानो लिगेल नटिस हरदों इउपिपिएलआ। आरो दिनैहाय बिथांनि एगेन्स्टैहाय मोनसे लिगेल नटिसबो हरनाय जाबाय। आरो इयुनाव बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुंबाय थायोबा आरो जोंनि लिगेल नटिसनि मोजां रेसपन्स होनो हायाबा बिथांखौ जों गिदिर मोनसे डिफेमेसन केस होनो थांगासिनो दं। समबारखालि क'क्राझाराव इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिपिएफनि आफादगिरि एबा बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया बावैसो साननिफ्राय मेल मिटिंफोराव आथिखालनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' एबा इउपिपिएल दैदेननाय बिटिसि सोरखारनि बेरेखायै बुंबोनायखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै हाग्रामा महिलारिया जेबो एजेन्डा गैया, ओंखायनो रायजोफोरा बिथांखौ रेजेक्ट खालामदों आरो प्रमद बर'खौ रायनायाल' बिथांनि एजेन्डा होनना फोरमायनायजों लोगोसे प्रमद बर' बिथाङा निखावरि न'खरनिफ्राय फैनानै बिटिआरनि चिफ जानायाव गोबां लाइमोनफोरा थुलुंगानाय मोनदों होनना फोरमायो। बेहा एजेन्डा गैया, जेबो एजेन्डा गैयिखायनो दिनै रायजोफ्रा बेखौ रेजेक्ट खालामदों। बिथाङा दिनै मोनसे कनस्ट्राकटिभ अपजिसननि बिफाव लानांगौमोन। बिथाङा खालि प्रमद बर' रायनायानो बिथांनि एजेन्डा माबोरै जानो हायो? दिनै दैबानाजों खुरखाजानायनि इसु दङ, दिनैहाय जोंहा रेसन कार्ड मोनैनि इसु दङ, दिनैहाय जोंहा हस्पिटालनि इसु दङ, इडुकेसननि इसु दङ, जोंहा दिनै डेभेलपमेन्टनि इसु दङ, इनफ्रास्ट्राकचारनि इसु दङ, गोबां इसु दङ। जोंहा दिनै जोंहा एनआरसियाव नाम हाबैनि इसु दङ, गोबां बेबायदिनो इसुफोर दङ। दिनै आइजोफोरनि इसु दङ, फरायसाफोरनि इसु दङ, लाइमोनफोरनि इसु दङ, हा हुनि इसु दङ। बेफोर इसुखौ बिथाङा दैखाङाबालायनो सानफ्रोमबो जुदि हर सान जानायाव, लोंनायाव, उन्दुनायाव, मेल मिथिङाव जुदि प्रमद बर'खौल' रायबाय थायोबा, प्रमद बर'खौल' रायनायानो बिथांनि एजेन्डाब्ला, होमबालाय दिनै जेसेबांनो प्रमद बर'खौ रायदों, रायजो राजाफ्रा गाज्रि मोनदों। मानो होनबा रायजो राजानि प्रतिनिधि जानानै बिथाङा अपजिसननि दैदेनगिरि जानानै रायजो राजानि इसुखौ दिनै एसेम्ब्लियाव उत्थापन खालामफैनो दिनै जुदि एसेम्ब्लियावनो फैयाबा, मिडियायाव जुदि नोंथांमोननि मिडियायाव जुदि अपजिसन जानानै बिथाङा रायजो राजानि इसुखौ दैखाङाबा, होमबाथ' रायजोआ बेखौ रेजेक्ट खालामखागोन, रायजोआ बेखौ जोगारगोन। ओंखायनो बिथाङा दिनै हयथ' आन्दायदों। आन्दायनानै बिथाङा इसु जे इसुखौ दैखांनांगौ बेखौ दैखाङाबालायनो जोंनि प्रमद बर' सारखौ, जाय प्रमद बर' सारहा गोबां मोजां इमेज दं, रायजो राजाजों बजब जादों, बिथाङा मोनसे गरिब न'खरनिफ्राय फैनाय, दुखिया न'खरनिफ्राय फैनाय, जोबोद स्ट्रागोल खालामनानै बिथाङा दिनैनि पजिसनसिम फैदों। गथिखे दिनै बिथाङा सासे गरिब न'खरनिफ्राय फैनानै जोंनि बिटिआरनि चिफ जाफैनो हानायखायनो जोंनि लाख लाख लाइमोनफ्रा दिनै गोसोआ दुंगाखांदों, गोसोआव थुलुंगा मोनखांदों जे सानसे समाव जुदि प्रमद बर' सारा बहुद गरिब न'खरनिफ्राय फैनानै बिदि जाफैनो हायोब्ला जोंबो सानसे जाहैनो हागोन, जोंबो सानसे चिफ जानो हागोन, जोंबो सानसे इएम जानो हागोन, मन्त्रि एमएलए जानो हागोन होननानै जों बायदि गरिब न'खरनि लाइमोनफ्राबो फैनानै दिनै राजखान्थियाव दिनै जरिथ' जाफैनो हादों। बेखौ बे सिमांखौ सिफायनो थाखाय हाग्रामा महिलारिया दिनै प्रमद बर' बिथांखौ रायबाय थायोबा बिनि फिननायखौ रायजोफ्रा गोख्रोङै फैगौ बिसायख'थियाव होनो थांगासिनो दङ। ओजोंहाय बावैसो सान सिगां क'क्राझाराव हानजानि मोनसे जथुम्मायाव बाहागो लानानै कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बराया बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ बिटिआरआव डिभाइड मानि 50-50 खालामदों होनना बुंनायखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै भुपेन बराया बर' सोमावसारनायनि जारिमिनखौ मिथिफेरा आरो बर' ओनसोलाव फैफेराखै। बिथाङा प्रमद बर'नि हेंथायै अजद लाबोनायनि थाखाय निमाहा बिनांगौ। बिथांनि हेंथायै लिगेल नटिसबो हरनाय जाबाय होनना राजु नार्जारी बिथाङा फोरमायो। दाखालिसो जोंनि आसाम प्रदेश कंग्रेस पार्टिनि प्रेसिडेन्ट, आफादगिरि भुपेन बरा बिथाङा जोंनि क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय फैनानै, आगोलावथ' फैफेराखैमोन, बिथाङा फैनानै जोबोद मोनसे अबजेक्सनेबोल खोथा बुंनानै थांदों। बिथाङा बुंदों जे जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि, लोगोसे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि चिफ सार प्रमद बर' बिथाङा डिभाइड मानि 50-50 खालामदों होननानै। बिथाङा खुनुदिन बर' आन्दलननि जारिमिनखौ मिथिफेरा। बिथाङा बर' ओनसोलाव फैफेराखैबो, क'क्राझारावबो फैफेराखै। गिबि खेबनि थाखाय फैनानै एसेबां अबजेक्सनेबोल खोथा बुंलांनाया, बिथांखौ जोङो दिनैहाय धिक्कार होदों। बिथांखौ निमाहा बिनो थाखाय जों खावलायदों आरो दिनैहाय बिथांनि एगेन्स्टैहाय मोनसे लिगेल नटिसबो हरनाय जाबाय। आरो इयुनाव बिथाङा बेफोर बाथ्राखौ बुंबाय थायोबा आरो जोंनि लिगेल नटिसनि मोजां रेसपन्स होनो हायाबा, बिथांखौ जों गिदिर मोनसे डिफेमेसन केस होनो थांगासिनो दं। बिथाङा गावनो कंग्रेस, आसाम कंग्रेसनि, आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि जाग्रोमोना डिभाइड कंग्रेस 50-50 बिथाङा खालामफैबाय। बिथाङा प्रेसिडेन्ट जाफैग्रोमोना आगोलनि जे प्रेसिडेन्ट रिपुन बरा बिथाङा कंग्रेस पार्टिखौ गाज्रि मोननानै दिनै तृनामुल कंग्रेसाव थांबाय रिपुन बरा बिथाङा। गतिके बिथाङा आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिखौहाय डिभाइड 50-50 बिथाङासो खालामदों कंग्रेसखौहाय। गतिके गावनि पलिसिखौहायनो दिनै गोसोआव लानानै बिथाङा बाव डिभाइड मानि 50-50 बुंफैनाया जोबोद मिनिथाव जादों आरो बिथाङा जोबोद सोंखारि जाथाव जादों। ओंखायनो बिथांखौ दिनै जोङो कन्डेम खालामदों आरो बिथांखौ जोंनि मानगोनां इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' सारनाव जोङो निमाहा बिनो थाखाय खावलायदों। बेजों लोगोसे बिथां रिपुन जोंहा मा नाम बेना, भुपेन बरा बिथाङा बुंनायनि उनावनो जोंनि बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथां, बिपिएफनि एमएलए बिथां मा रबिराम नार्जारि मोनाबो दिनै बे एखे सुरैनो खोथा बुंनो नागिरदों। गारि सिङाव थाखा लादों, थाखा सानग्रा मेसिन दं, बेबायदि होननानै बिथांमोना बुंनो नागिरदों। गतिके बिथांमोना जे सिंजों सिं कंग्रेस आरो बिपिएफआ जे एलायन्स दङ, थांनाय आसाम एसेमब्लिनि इलेकसनाव बिथांमोना महाजत होननानै बिथाङा कंग्रेस, एआइइउडिएफ आरो बिपिएफ बिथांमोना जयै जे गेलेदोंमोन, गेलेनानै जेरावबो जेनला जोबदों। जेनला जोबनानै दिनैबो बिथांमोना जे पलिसिखौ सिं सिं लादों जे बिपिएफ आरो कंग्रेस जयैनो फैगौ माने एमपि इलेकसनखौ बिथांमोना गेलेनो नागिरदों, लकसभा इलेकसनखौ गेलेनो नागिरदों। बे गेलेनायाव कंग्रेस आरो बिपिएफआ फेल जे जानो थांगासिनो दं, बिथांमोना जे गाज्रियै जेननो थांगासिनो दं, बियो रोखा रोखा जाबाय। आरो दिनै कंग्रेसनि जे स्ल'गान गिबियाव बिथांमोना कपि खालामनानै लाबोदोंमोन, जेरैहाय कंग्रेसा बुंदोंमोन जे "नरेन्द्र मदि हटाओ, देश बचाओ" होननानै बुंदोंमोन। थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारिया फैनानै "प्रमद बर' हटाओ, बिटिसि बचाओ" होनफैबाय। दिनैहाय जोंना भुपेन बरा बिथाङा डिभाइड मानि 50-50 होनफैग्रोमोना दिनै जोंनि बिपिएफनि मानगोनां आफादगिरि हाग्रामा महिलारियाबो बे खोथाखौनो होनगासिनो दङ। रबिराम नार्जारियाबो बे बाथ्राखौनो सुर बोनानै बुंदों। कंग्रेसनि आगानाव आगान होफानानै बिथांमोना गिदिर मोनसे मिस्टेक खालामनो थांगासिनो दङ, बिथांमोना गोरोन्थि खालामनो थांगासिनो दङ। आरो फैबाय थानाय समफोराव फैगौ 15-20 बोसोर जोंनि बड'लेण्डनि राजखान्थियाव बिपिएफ आरो कंग्रेसा ज' जानानै जे जेबो खालामनो हानाय नङा, बेखौ जोङो दाथियै बुंनो हायो। आरो बेखौ जे रायजो राजाफ्रा रेजेक्ट खालामगोन, बेखौ जोङो गोख्रोङै बुंनो हायो। आरो नोंथांमोना नुगोन फैगौ बिसायख'थियाव जे नैबे डिभाइड मानि 50-50 होनायनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि नोगोरारिफ्रा बिथांमोनखौ गिदिर मोनसे बिथांमोनखौ साजा होनो थांगासिनो दङ। बियो कंग्रेसखौनो जा आरो बिपिएफखौनो जा। आरो बिथांमोना दिनै कंग्रेसजों सिंजों सिं आखाइ हमलायनानै मानसिफोरखौ मिथिया नंदों, जोंखौ मिथिया नंदों। जों गासिबो मिथिजोबखाबाय। थांनाय बारावबो बिथांमोना एखे लगे इलेकसन गेलेदोंमोन आरो फैगोन बारावबो सिंजों सिं जा बा अपेनलि जा, बिथांमोना कंग्रेस आरो बिपिएफ एलायन्स खालामनानै बिथांमोना जे गेलेनो थांगासिनो दं, कंग्रेस, बदरुद्दिन आजमलनि पार्टी आरो हाग्रामा महिलारिनि बिपिएफ पार्टी, बिथांमोना ज' जानानै इलेकसन गेलेनो थांगासिनो दङ। आरो गाज्रियै जोंनि बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा बिसोरनो फिननाय होगोन आरो बिथांमोना जे गाज्रियै जेनगोन, बियो रोखा रोखा जाबाय। गुबुन फारसेथिं बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि आरो रबिराम नार्जारिया प्रमद बर'नि हेंथायै बिटिसि सेक्रेटारियेटआव गारि सिङाव रां लानाय आरो रां सानग्रा मेसिन थानायनि अजद लाबोनायखौबो गोख्रों रावजों सोंखारियो राजु नार्जारि बिथाङा। सारखौ बखिगोन। जाय प्रमद बर' सारा जोंनि बिटिआर सरकाराव 2.5 बोसोर जानायावनो। खुनु नर्थ इस्टार्न स्टेटआव गावनिनो फ्लेगशिप स्किम गैया। खुनु भारतबर्षआव 29था अट'नमास काउन्सिल दं, 29था अट'नमास काउन्सिलाव जेरावबो गावनिनो फ्लेगशिप स्किम गैया। जोंहा दिनै 2.5 बोसोराव प्रमद बर' सारनि दैदेननायाव 15था फ्लेगशिप स्किम जाबाय। जेरैहाय माइनाव सोरां बिथांखि, जायनि गेजेरजों जोङो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 रां जोङो होनो हादों। दिनै अनसाय बिथांखि, जायनि गेजेरजों फिसा फिसा आइजो फालांगिफोरनो 5,000 रां होनो हादों। गियान सोरां बिथांखिजों जोंनि गरिब दुखिया न'खरनि फरायसाफोरनो 5,000 रां खरि होनो हादों। बेजों लोगोसे जोंनि बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों जोंनि इउपिएससिनि थाखाय, एपिएससिनि थाखाय, इन्जिनियारिं आरो मेडिकेलनि थाखाय खुनु खरस खालामालासिनो, खुनु रां बाहायालासिनो बाजिसाफोरनो जोङो कचिं होनो जे हादों सरखारनि खरसनि गेजेरजोंनो। खुनु फरायसाया बेवहाय जेबो थाइसेबो गारनाङा, सरखारानो बेखौ गासिबो बहन खालामजोबो। बेबायदिनो जों गासै 15था मिशन जोङो लन्च खालामनो हादों। रिसेन्टलि नोंथांमोना नुदों थें फाख्रि डिजिटेल मिशन, मोनफ्रोमबो भिसिडिसिआव सासे सासे आइजोनो जोङो थिसनथाइ होनानै जोंनि बड'लेण्डनि साफ्रोमबो आइजोखौ डिजिटेलि लिटारेट खालामनो, जायफोर डिजिटेलि इलिटारेट, जायफोर कम्पिउटार बाहायनो रोङा, जायफोर मबाइल बाहायनो रोङा, जायफोर गुगोल सार्च खालामनो रोङा, जायफोर स्केन खालामनो रोङा, जायफोर वेदार नायनो रोङा, बोथोर नायनो रोङा, बेफोर आइजोफोरखौ जोङो डिजिटेलि लिटारेट खालामनो थाखाय, इन्टारनेटखौ फोरोंनो थाखाय, कम्पिउटार फोरोंनो थाखाय जोङो थेंफाख्रि डिजिटेल मिशनखौ लन्च खालामनाय जाबाय। आरो मोनफ्रोमबो भिसिडिसिआव सासे सासे आइजोनो थिसनथाइ होनो हागोन जोङो। बेबायदिनो 15था फ्लेगशिप मिशन जों होनो हाबाय। बे फ्लेगशिप स्किम्सफ्राव थाइसे आथाना करापसन खालामनायनि खुनु सुजुग सुबिदा गैया। जेरै जोंहा जे माइनाव सोरां बिथांखि दङ, माइनाव सोरां बिथांखियाव 75,000 जे जोङो चेकजों होदों, बे चेकआ डाइरेक्ट सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि एकाउन्टाव ट्रेन्सफार जादों। दिनैहाय जोङो अनसाय बिथांखि होदों, अनसाय बिथांखिखौ चेकनि दारै डाइरेक्ट ट्रेन्सफार खालामना होनानै होदों जोङो बेनिफिसियारिनि एकाउन्टाव। गियान सोरां बिथांखियाबो बेबायदिनो 5,000 रांनि चेक डाइरेक्ट जोंनि सरखारनि एकाउन्टनिफ्राय बेनिफिसियारिनि एकाउन्टाव ट्रेन्सफार जायो। बेवहाय खुनु सरकारा थाइसेबो लानायनि खुनु स्कपआनो गैया। बेफोर खेथ्रआव जोङो जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा करापसन जादों होननानै माबोरै बुंनो हायो? जोंना रबिनाथ नार्जारि बिथाङा गारि सिङाव फैसा लादों, थाखा लादों, मानि काउन्टिं मेसिन दं होननानै दिनै बेसलेस एलिगेसन बिथाङा मानो माबोरै बुंनो हायो? बिथांमोननि दिननि सरखार नङा। दिनै बेवहाय जोंना गोरिब दुखिया, एकदम गरिबनिफ्राय गरिबसिन मानसिनिफ्राय धोनिनिफ्राय धोनिसिन मानसिफ्रा दिनै बिटिसि सेक्रेटारियेटआव फैनो हायो। सान हर 24 घन्टा रायजोफ्रा बेयाव थायो। खुनु रायजो राजाया नुवाखै। दिनै रबिराम नार्जारिया जोंनि बिटिसि सेक्रेटारियेटआव खुनुदिन फैफेरा, बिथाङा माबोरै नुखो? हाग्रामा महिलारिया गावनि सरखार बायनायनि उननिफ्राय खुनु दिन बिटिसि सेक्रेटारियेटआव फैफेराखै आरो एसेम्ब्लियावबो बिथाङा फैयाखै, बिथाङा माबोरै नुखो? जुदि सेक्रेटारियेटआवनो बिथाङा फैयाखैबा, एसेम्ब्लियावनो फैयाखैबा, बिथाङा माबोरै नंथारै बेसलेस दिनै एलिगेसन बुंनो हायो? बिथांमोना दिनै पावार गोमाजानानै फ्रास्ट्रेसनाव भुगिदों। बिथांमोना दिनै आलाय आथानि जानायखौ जों नुदों। बिथांमोना इसेबां फ्रास्ट्रेसनाव भुगिनाङा। फैगोन 15-20 बोसोराव बिथांमोना आरो गोहोआव फैफिननायनि खुनु सिमांखौ नुनो नाङा। मानो होनबा रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ खनसेनो जोगारबाय आरो रेजेक्ट खालामखाबाय।